खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो COVID-19 नि गोसारनायखौ नोजोर होनानै लासैनो ट्रेनफोरखौबो केन्सेल खालामनो आखायाव लानायखौ नुनो मोनदों इन्डियान रेलवेसआ 9 मे अदेबानि गाबोननिफ्राय गासै गं 28 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनो थांखि लाबाय बेफोरनि मादाव राजधानी शताब्दी दुरंतो वंदे भारत जन शताब्दी एक्सप्रेस ट्रेन आरो माखासे ट्रेन गासै गं 28 ट्रेनफोर खारनायखौ गाबोननिफ्राय केन्सेल खालामसिगोन नाथाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ मैयानि समसिम आसामनिफ्राय थांनाय आरो आसामाव फैनाय ट्रेनफोरखौ केन्सेल खालामथ'वाखै COVID-19 नि माखासे सरासनस्रा नियमनि गेजेरजों ट्रेनजों आसामनिफ्राय थांलाय फैलाय खालामनो हागोन नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि सासे अफिसियेलआ बुंथिनाय बायदिब्ला आसामाव फैनाय आरो आसामनिफ्राय थांनाय ट्रेनफोरा केन्सेल जाथ'वाखैब्लाबो उननि समाव इन्डियान रेलवेज आरो हेल्थ डिपार्टमेन्टआ जि थांखि लायो बे हिसाबै नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआबो थांखि लागोन बेराफारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव गुबुन रायजोनिफ्राय फैनाय ट्रेनफोरखौ बन्द खालामनो थांखि लानायनि एसेब्लाबो इसारा होदों रायजोआव बिधानसभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा भट होनानै बिजेपि मित्रजोटखौ देरहासार खालामनानै होबाय नाथाय देरहाखांनायनि उनावबो दासिमबो सोर आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बेनि थि थांखि लानो हायाखै बिजेपि दोलोआ आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोफोरावनो बिधानसभानि बिसायख'थिया खुंजादोंमोन नाथाय आसामखौ एंगारनानै गुबुन रायजोफोराव देरहासारनायफोरा चिफ मिनिस्टारनि समायखिराखौ लाबाय नाथाय आसामाव दासिमबो चिफ मिनिस्टारनि समायखिराखौ लानो हायाखै सोर आसामनि गोदान चिफ मिनिस्टार जामारगोन सर्बानन्द सन'वाल ना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बेनि रोखा दासिमबो जेबो खौरां गैया सानैबो दैदेनगिरियानो बिजेपिखौ आसामाव फोथांनानै लाखिनायाव गिदिर आखाइ दङ जायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गोदान चिफ मिनिस्टार जानो लुबैनायाव दासिमबो सोर आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बेनि थि थांखि लानो हायाखै बिजेपि दोलोआ रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननानै देरहासारनो हानायनि उनावबो दासिमबो चिफ मिनिस्टारनि समायखिरा लानो हायैयाव कंग्रेसनि सिनियर दैदेनगिरि देबब्रत सैकिया बिथाङा बुंथिदों दि आसामाव बिजेपि गैयै सोरखार दानो थाखाय जायखि फैया मानो कंग्रेसआ आखाइ हमगोन बा कंग्रेसआ मदद होगोन खोनानो मोननाय बायदिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार जानो मोनाब्ला डिपुटि सीएम आरो मन्थ्रिनि बिबानखौबो लाया होननानै खौरां मोननाय जादों बेराफारसेथिं आसामाव दासिमबो रावबो चिफ मिनिस्टारनि समायखिरा लानो हायैयाव COVID-19 नि थासारिखौ सामलायनायाव गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों सिनियर कंग्रेसनि दैदेनगिरिया बे बेलायाव बिजेपि एलायन्स पार्टिया दासिमबो चिफ मिनिस्टारनि बिबाननि थाखाय सायख'नो हायैयाव गोबांनि गोसोआव बायदि सोंथि सोमजिदों होननानैबो मिथिहोदों मख'नो गोनांदि सोनाब बेंगलाव टिएमसिनिफ्राय ममता बेनार्जी तामिलनाडुआव डिएमकेनिफ्राय एमके स्टेलिन पुडुचेरीनिफ्राय एआइएनआरसीनिफ्राय एन रांगास्वामी बिथाङा समायखिराखौ लाबाय मोनसे मिथिहोनाय दिनै फुङाव सर्बानन्द सन'वाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा निउ दिल्लीसिम थांनानै नेशनेल बिजेपि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा बिथांखौ लोगो हमहैगोन आरो बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोरा मिथिहोनाय बायदिब्ला आसामाव सोर चिफ मिनिस्टार जागोन बेखौ दिनै रोखा खौरां मोननो हागौ क'क्राझार जिल्लानि कसुगाव हाग्रा ओनसोलखौ वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामनायनि लामायाव बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम बिआर फेरेंगा बिथाङा आसाम सोरखारनिफ्राय जोबथा गनायथि मोनब्लानो कसुगाव हाग्रा ओनसोला वाइल्ड लाइफ सेंक्सुरि जासिगोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे कसुगाव हाग्रा ओनसोला वाइल्ड लाइफ सेंक्सुरि जायोब्ला बिटिआर ओनसोलाव मोनब्रै वाइल्ड लाइफ सेंक्सुरि जासिगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां बिआर फेरेंगाया बुंथिदों दि बिटिसिआव गोदान सोरखार फैनायनि उनाव 60निफ्राय 70 जौखोन्दो हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां लाइफां दानफायनाया खम जादों बेराफारसेथिं खौरांगिरिफ्रा बिआर फेरेंगानाव सोंथि खालामदों दि कसुगाव हाग्रा ओनसोलनिफ्राय हाग्रा बिफाननि मावथिफोरा माखासे सान सिगांनिफ्रायनो आरो मैयाबो ट्राकै ट्राक दंफां दानफायगासिनो आरो दंफां दानफायनायखौ खौरांगिरिफ्रा हमनो फैयोब्ला बिआर फेरेंगानिफ्राय गनायथि बिलाइ लानानैसो दंफां दानफायदों होननानै फोरमायथियो हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो डिएफअ बिथांमोनहा बेनि फिन बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदों दि बिथाङा रावनोबो हाग्रानि दंफां दानफायनो थाखाय गनायथि होआखै सोरबा हाग्रा बिफाननि अफिसारफोरा बिआर फेरेंगानि गनायथि बिलाइ मोननानैसो दंफां दानफायदों होननानै बुङोब्ला बेखौ हमनानै नायबिजिरनो थाखाय खौरांगिरिखौ गनायथि होदों बिआर फेरेंगा बिथाङा
बेजों लोगोसे सोनाब बेंगलाव टिएमसिनि मददगिरिफोरनि अत्याचाराव सहायनो हायैनि थाखाय जिउ रैखाथिनि थाखाय आसामनि श्रीरामपुराव थाफैनाय सोनाब बेंगलनि बिजेपिनि मददगिरिफोरखौ खौरां लाहैदों बिथां बिआर फेरेंगाया। केम्पआव थानाय सुबुंफोरनि थाखाय माइरं, दालि, दैनि बथल बायदि मदद खालामनायजों लोगोसे गोनांथि जायोब्ला जायखिजाया मदद होगोन होननानैबो खोथा होयो बिथाङा। बेराफारसेथिं सुबुंखान्थिजों जानानै थांनाय बिसायख'थिनि उनाव भट होग्रा सुबुंफोरखौ बेबायदि इनाय खालामनायनि सायाव गोख्रोङै सोंखारियो बिथाङा। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय गोदान नटिस फैदों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर प्रताप ज्योति हेन्डिक बिथांनि दैदेननायाव मोनसे गोनांथार अनलाइन मिटिं जिरायदोंमोन, जेराव गुवाहाटी इउनिभार्सिटि टिचार्स एस'सिएशन, आसाम कलेज प्रिन्सिपाल्स काउन्सिल आरो आसाम कलेज टिचार्स एस'सिएशन बेफोरनि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गासैबो हेड अफ डिपार्टमेन्टफोरा बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा बे सावरायमेलाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गासैबो जानो गोनां पस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएटनि एग्जामिनेशनफोरनि सोमोन्दै मोनसे गोदान थांखि लादों आरो बेनि सायावनो मोनसे गोदान नटिस फोसावदों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गोदान नटिसनि बायदिब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गासैबो जानो गोनां पस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएटनि आनजादफोरा अनलाइन मडआव अपेन बुक सिस्टेमाव जागोन। मख'नो गोनांदि अनलाइन मड अपेन बुक सिस्टेमनि सोमोन्दै गुवाहाटी इउनिभार्सिटिया थाबैनो गोदान एसअपि दिहुननानै होगोन। पस्ट ग्रेजुएटनि आनजादा 1 जुनाव जागायजेननानै 15 जुनाव जोबहैगोन आरो आन्डार ग्रेजुएटनि एग्जामिनेशना जुननि सेकेन्ड उइकनिफ्राय जागायजेनगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसखौ दिनैनिफ्राय खुला खालामनाय जासिगोन आरो अफिसा फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम खुला थागोन। लोगोसे अफिसाव 50% स्टाफफोर आरो गासै अफिसारफोर आरो हेड अफ डिपार्टमेन्टफोरा थाजोबगोन। मख'नो गोनांदि गोदान नटिस फैजासिम बाहेरानिफ्राय रावबो भिजिटर्सफोरा हाबनो मोननाय नङा। रायजोआव 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोसिम कभिड-19नि भेक्सिन लानाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनबाय। बाक्सा जिल्लानि बरमा गुदि सावस्रि मिरुआव मैया 18 बोसोरनिफ्राय 44 बोसोर बैसोनि सुबुंफोरनो कभिड-19 भेक्सिन होनाया जागायदों। फुंबिलि समनिफ्रायनो गोबां सुबुंफोरा भेक्सिन लानो थाखाय लाइन जानायजों लोगोसे ससियेल डिस्टेन्स एबा जानगारनानै थानाय आयेनखौ फालिनाय जायाखै होननानैबो खौरां मोन्दों। बेजों लोगोसेनो कभिड-19नि भेक्सिन लानो थांनायफोरखौ गिबियाव कभिड-19 टेस्ट खालामग्रोनानैसो भेक्सिन होनाय जादों आरो गोबां सुबुंनावनो कभिड-19 पजिटिभ मोन्दों होननानैबो खौरां मोन्दों। कभिड-19 पजिटिभ जानायफोरखौ हम आइसोलेसनाव थानो थाखाय बिथोन होदों। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायावबो 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोसिम कभिड-19 भेक्सिन होनाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनदों। नैथि खोलोबनि कर'ना भाइरासआ हादराव दा गोसारफिननायनि उनाव आरोबाव फैबावगोन नामा थामथि खोलोबनि कर'ना भाइरासआ? हादराव थामथि खोलोबनि कर'ना भाइरास फैनो हाबावगौ होननानै साइन्टिस्ट एबा गोनोखोफोरा बुंनायनि उनावनो जौसिन बिजिरसालिया मिरु सोरखारखौ बेनि थाखाय थाग-थियारि जानानै थानो थाखाय बिथोन होदों। मख'नो गोनांदि सेथि खोलोबनि कर'ना भाइरासनिफ्राय नैथि खोलोबनि कर'ना भाइरासआ गोख्रोंसिन आरो थामथि खोलोबनि कर'ना भाइरासखौ बेफोरनिफ्रायबो आलदासिन जागोन होननानै फोरमायदों आरो उन्दै गथ'साफोरनाव थाबैनो बारदेरगोन होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो गथ'साफोरनोबो भेक्सिन होनायनि सायाव साननो नांगोन होननानै बुंथिदों जौसिन बिजिरसालिया। लोगोसे कभिड-19नि थामथि खोलोबनि थाखाय मिरु सोरखारा बेसेबां थाग-थियारि जादों बेनि सोमोन्दैबो जौसिन बिजिरसालिनो मिथिहोनो नांगोन होननानैबो रोखायै बुंथिदों। बेनि अनगायैबो थामथि खोलोबनि कर'ना भाइरासनि गोसारनायखौ सामलायनो हायाब्ला मिरु सोरखारनि दाय जागोन होननानैबो हुमखि होदों जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि नैथि खोलोबनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायावनो गोबां रायजोफ्रा अक्सिजेननि आंखाल जानानै सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जादों। बे बेलायाव मिरु सोरखारा मोनफ्रोमबो रायजोआवनो नांनायनि बांसिन अक्सिजेन दिहुननायनि लाहार-फाहार खालामनांगोन आरो मोनफ्रोमबो रायजोआव अक्सिजेन दैथायहरनांगोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिदों जौसिन बिजिरसालिया। खैफोदाव गोग्लैनाय सुबुंखौ अनसायनायानो सुबुंनि धोरोम। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि खाथियाव थानाय दादगिरि ओनसोलनि 4 नं बनगाव गामिनि थागिबि कुमार नार्जारिनि अनसुलि बिसि मुस्रिमा किलि नार्जारि 45 बोसोर बैसोनि। बिथाङा 1 बोसोरनि बांसिन समनिफ्रायनो गोब्राब जब्रा जानानै गावनि आथिंजों थाबायनो हायै जानानै बिसनायाव गोग्लैसोनानै दङ। बिथाङा गावनि हा-हु सम्पति फाननानै गोबां फाहामसालिफोराव फाहामथाय लादोंब्लाबो बिथांनि बेरामा दासिमबो हामाखै।
बेराम फाहामनायावनो गोबां सम्पथिफोरा जोबस्रांजोब्बाय होननानै फोरमायथिदों खिलि नार्जारि बिथाङा। दासान्दि बिथांनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि थासारियाव गोग्लैसोनानै दङ। बेनिखायनो दा बिथां खिलि नार्जारिया गावनि देहा फाहामथायनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सोरखार नङाब्ला रायजो राजाफोरनाव जा एसे हायो रांनि अनसुंथाइ बिहरदों। सोरबा बिथांमोना जुदि मदद होनो लुबैयोब्ला स्क्रिनाव होनाय डिटेल्सखौ नायनो हागोन। बलिउडनि एक्ट्रेस शिल्पा शेट्टी बिथाङा कभिड-19 नेगेटिभ जानायनि अनगायै बिथांनि नखरनि गासैबो कभिड-19 पजिटिभ जादों। बिथांनि नखरनि कभिड-19 पजिटिभ जानायफोरा शिल्पा शेट्टी बिथांनि उन्दैसिन फिसाजो, सासे फिसाज्ला, फिसाय, फिसायनि बिमा-बिफा आरो शिल्पा शेट्टीनि बिमा। बिथांमोननि अनगायैबो सानै खामानि मावग्रा। बे खौरांखौ शिल्पा शेट्टी बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों आरो दासान्दि मोजाङाव फैगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। बेनि अनगायैबो आसामाव मैया सानसेयाव 68,318नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 5,626नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो मैया सानसेयाव कभिड-19 पजिटिभ जानानै सा 47 सुबुंनि जिउ खहा जादों। चिरां जिल्लायाव नैथि खोलोबनि कभिड-19 दोहौजों गासै 400नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। दा 208नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। मैया सानसेयाव चिरां जिल्लायाव सा 45नि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।